ahunga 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 hayung benanggai shunani gerai kubai sabar ini nai thong nakai lom sarang mirot transaksi Jatuh saya mana bus kang ni 12 tarik जों भट दंनाय पति दे कई ओम दे सीपीएम गन के में कई ओमाय दे अतुम होलु कमो मुल्सकुम जात कन आई जरोल अमक में ब्लॉक चेयरमैन जरोल अमक में ला एमुल सोमय हमारा कई होय बुयाव हियातुन ए सीएम सार हनुंग अवनुय का बुदा दारे रो हनुंग कमी पास न गय हियातुन पास न कन मैना थो हियातुन वन विभाग आईती फरेस्ट जको जुदी अतुन्ना रत नकनु इडिसी मी रत नकनु ये बन बुबाग एलेका गनता ये फरेस्ट राय ओम हंगै फर सुबायात ए बुबाग रा सुबायात कुनु नुचिन्तो उमलो तनेन वागलो तनेन ए सेम सास जिकुनु कन अरुंग वागाता खम करै बरक एगे बुनि नक एकदम नक करै आगे जों मालायजा कमरान मालायजा नक करै बिनि नक करै सिनजो हाको सिमिसि जों हायखे करै बरकनो आगे दुका थी बांजन खाइबो बनो आं गोबां साले जोंनि सारसं साइसा हाबा जों जतनो बसकांगो बुट गोबां केबरावै जोंनि इमलाल जोंनि बुवाग्रानो ते जोंनि बुवाग्रानि तागर जागाव बासानाय तागर सिनि खानाय जोंनि सात पलटनो गोबां बुट लाय बास खायबाय जानाय जों हर जागाव अनेक हासालनि बिसिंगो फासि दाबो आंनो अखलि मिटिंगो बुंदोंनो बारबार सावो जोंनि हर जागाव मथा तंमनिबो जों गिटाराव लायखा हायो देबा गिटाराव रखा केटरिं सेट मानैबो रखा जों बै बाय सुखांखे जोंनि हर ताबो गरा जोंनि हर हायम थावो जोंनि हर लाइलाक वानो जोंनि मुंसा तागरा नौया खासि जों रामपदनि आपाय फुनुक दिंखिनर फुनुक मन ताबो नंगौ ना चिनी लोकुवो चिनी मठावो बतमारो फाइका हिंसों खांखे बरक मिरो खुनुगमया ताबो फाइसि किन्तु तेसनि प्रचिनि चेयरमैन साइ थांका चिनी पालं दा पालंसा बो साइ थांका जे चिनी सीएम सार चिनी ता कैंडिडेट बो जोंनो आसो हाजागमा न आसो हाजाग मुंसोंनो रय तमावो जों हाजाग एंके जों सायांनाय खानि बांनो बजे हाजागमा हायनो जों हाजागवानि रवानि नांनाय खानि बांनो जों जतनो तेसनि चिनी सारसंराव साइ थांमोनो बखासुवै गोबां बुट रवै जों चिनी मर्तैसिनाव गोबां बुट रवैनो जों चिनी सारना हायनो अप्लाइ थाइतो लाइखनाय आसा सावैनो आं गिसुकक सामनो पायरका जतनो खुनबाय तोमनि स्पेशली चिनी एडीसीओ बुट yang tung boni bangi suba noraika oroni कांग्रेस नेता प्रथमा बीजेपी नेता प्रथमा राम पद्धति रे सा वैसे साया तब चिनी बुबाग्रा सुप्रीम कोर्ट केस रवि तब बुमाखा तब जों बोरो बहुत पास खाइरे रंग हाके बुबाग्रा दै खरां पटके नादि चिनी बरक जत थासान का मुनखात ओंगै चिनी मा थाइनो मुसुकमनि ना मुसुकमनि बांगै गोबां बुट बाय पास खाइरे रखलायो नै जेकेबा पास जों सिबो थानायफ्राव 7400 बाय पास दोङो दानियाव जों दै गोबां बुट बाय पास होनाय जों सिबो आइबो तेसा गोबां के रखला हाके सेंट्रल गवर्नमेंट अमित शाह इंथों मोदी इंथों बर'नि अर मेसेज संनाय अरनि बर' बंचित अंतमानि बर' ताबक बर' बेलाय के थासा ओंलै बर'नि नामानि न बर' मुसुकमानि बाङै बर' टांनि एडीसी बुद जत थासाके
sini buba grano pharo ni bangi boro boat mo a subsi sini ma thaino sing nawani te kono salama te sini kri ani bangi buskam 12 tarigo sing gobang boat gobang mane 99% de roholai mano ani bangi si sini siam botabo asofa tomo boro ni candidate no ni ro nai dei di soba sini khaba राजनीति कमेनी ता खोसी सोबा सिनी आजा याफाने बरो भाषा नै सिक्रिखा तमने हमले बरो नि पार्टी सिनी जाति नि बागै साया नि सिबै भाषा नै ग्रै नि बागै जे बरो ए राजनीति सि बुचिया न बरो यग या उ भाषा नै दं सिनी हाइ नि बागै आनि रो न ज त न न सिनी जिसु ख्रिस्ट नि मुङै जों जाति हामजाक नै बरो ब्रो जों जेखेफानो दानियाव गोप्लाय के गोबां बुट बाय पास खायरो रहबायने आंनि रनि थांमु थानि खुनुबै अबकजाव जतनो हामबाय सिबाय मालाय लायखा बिलाय खातुंखा जों आसे खासालमा निरावै जास मालायने होनै फायमानसि नने रां गोबां म फाय थांजा ताबक सिमिया आं लायलागनो माने तामुसनाय निजेनि पाराहाय मातंगो हाताल मा फानां जरा मा हांके चलो लायला खालायनाय होनै फायो ओंके तांनिरनि थाने आनि खबावमो खुलुमो कायसेनो मर्तै सिम्बल निराव बुदोवै आनो कप्लाय खायखा हांके चिनि बुबाग्रा चिनि मलाल कप्लाय ने ब कप्लाय हांके जों ज तति प्रासा कप्लाय ने आफ्रोसि चिनि अरनि व लामा ओंथों तै ओंथों निरनि तै लनि अरनि प्रब्लेम आंसिबो चिनि वाइ टेमनि इको बें थांखा bo barbar na sawo ge जों खायलायनिबो जों चेष्टा खायहा थानायफ्राव साक्सेस गैया निरनो र बनो जों तेसे प्रोजेक्ट कट खाय बसनांगो जों खायलायफिनाय आफ्रबो आं साहा एस्टिमेट आसो कमया जायांनाय खायखनो ge तेसे काहा के खायलायने जाफ्राव बिभिन्न कारणे जों खायमालिया आंबो जरा रयमालिया खायनाय सालो जों अबयसै नने अरनि अमक खायनो तानि के जों न हाजानाय बुबाग्रा दङो ज तो चिनिति प्रार्थना बुबाग्रा चिनि मलाल जों हाजावो हानि बांसि मनखादों दे नै चाव जों मनखाद ओंखा हेंखे जों कप्लायङो आगे जों ताबो नागि मानिक साहा बासे चिनि बुबाग्रा चिनि मलाल बायसे दिग हेंखे मानिक साहा बनि दल दङो ताबो बातायनाय बीजेपी नि बरक कुनो दिनो ताक बरनि भविष्यत रायरंनि कुनो दिनो बरक साफाया चिनि महाराजानि न निरो नायनाय दे भिडियो नाय दे फटो नाय दे जे प्रप्रनि चिनि रायरंनि भविष्यत जोंरो जतो तंनायनि तो थि आसे जों कष्ट खायै आसु जरा चिनि तामसनाय जीवन पारहा किन्तु चिनि बसानि बां तो जों मावा सलायने ब्ले बीजेपी सीपीएम कांग्रेस कुनो दिनो चिनि बसानो हारनानि बागै बरक कुनो दिनो साफाया इंगे ताबक जों एडिसि बोर्ड चिनि बागै निरनि कायसे बोर्ड याक्सि सिमानि बाय चिनि भविष्यत रायरनि भविष्यत न जों स्लायलायमा उखायछि कारण ताबक बरक जदि जोंनो काहाम खायनायनि मुसु खायके बरक चीफ मिनिस्टार आसक दं मानिक साहा आगरतलाव आसक दं बकुनो दिनो लायलागो फाया जिसफानो लायलांनि प्रब्लेम बसिया और तै करै लामा करै नैनि कारेन्टनि व्यवस्था करै स्कुल हाया बरक कुनो दिनो सिया जों सिवै चुनो रां रह दिहके बरक रां रहया चीफ मिनिस्टार तिनि मुसु खांके लायलांनो डेभलपमेन्ट खायनाय उन्नति खायनाय हनै थाका हांके जाओ इंजिनियर न दागे दय तिनि खायदि हंके तिनि न थुं बरक बिदि खायनो कारण बरनो चिरांनि चाबि दङ बरनो रां चाबि खायदि हंके खायनो हंके जों आरो जागा सगनि नांनाय जे ताबक जों मनखादोंयै 12 तारिख निरो बरक जत मटै सिम्बल बडोयै आनो कप्लाय खायखा माने जों बसकांगबो चिनि चबानतेबो करा खायमोना गाहानि बाङै निरो बरनि आशीर्वाद नाङो आं जों खरां तिसाय कटर के छानानि के निरोनि चुबाचु नाङो आनि लगे कैसे बरक करि हिंगे तो आं जे सिक्सरै तंदि बुबाग्रा जे सिक्सरै तंदि किन्तु कैसे खोनानाय करि खानाय हानि बाङै जों ताबक निव गोबां नेतैसा गोबां के जों पास नायनायनि बागै निरो बरनि साहाय्य नाङो जत पारानि चिनि लोकरनो जों मासानाय जे बीजेपी ताबक कय बছर कायतंखा हाफांगो 8 বছর कायतंहा 8 বছর कामानियाव बरक खायने हिंके अनेक किछु खायनो हा
কিন্তু ভোট গানাও ফাইনাল এডিসি আমরা দখল করব এডিসি উন্নয়নের জন্য বিজেপি সরকার চাইহি সাফাইনাय बर' কিন্তু রাজ্যও बर' দङ যদি মুসুক খাঙ্গে এডিসি উন্নয়ন খাইবানি বাগै बर' তাবো খাইমানো লাইলাगनो अरनिबो लामा काहा खाइनाय हिंगे बर' खाइमानो तुई काहा खाइनाय हिंगे बर' निरो खाइमानो कारण चिने एडिसि जोंनो रां रहिया जों खाइनि हमफानो जोंनो कासय दङ ठीक बहायके विलेज कमिटि रां कासय दङ ता आगे और विलेज कमिटि नि मेम्बर दंबले आगे मेम्बर दंफ्र जे प्रपोजाल रहमानि बुनो खाइमानो रां रह जाउ तुता फाइनेंस कमिशन नि रां रहया ताबो चिनि मेम्बर करे गे ताबो न समस्या हांके सबानो सानायबा चिनि मेम्बर सिकरे मेम्बर तंखिसि जों सामाना चेयरमैन तंखिसि जों सामाना इंगे से और निवो चिनि जे समस्या तमन रो जों खाइलायमाना इंगे ताबो बोर्ड बुंसिनाय चिनि महाराजा सुप्रीम कोर्ट केस खाइबे ताबो ऑर्डर जा हा विलेज कमिटी बोर्ड बुंनाय जून मासेव न इंगे आफ्रो बुचों जून मासेव बुचिनि और लाइलागो जों तिप्रा मथा पार्टीनि न मेम्बर कप्लाय माखायनाय आजकेसि जों आरो जागा सावैनाय कारण तै बादबाकी चिनि सुलता बिसि दङ किला ब्लॉगो चिनि ताबो अमवो इंगे सुलताव तै बादबाकी तो थुं पाइनाय जदि निरो निरो पाइ हंगे तो और मेम्बर सीपीएम नंना बीजेपी ना हंगे तो बर तो हायनो हाय साम खायांग फिउना इंगे हानि बाङै आं सानि मुसुवो निरक जतनो विशेष के चिनि अक्रा र चिनि चराइरोनि बरनि भविष्य न वासोगो जों ताबो जतनो और जागा बुट मार लाइसिने हि मासालायने तानिके बर रां रो फाइनाय ताबो एकाउन्ट रां दाइर नाय फो नन 20,000 नाय फो 5,000 नाय फो हि बर ताबो बनि जरावो जोंनो रां रवो जों चिनि जागा फालमानि सिखलायनाय बरनि रां नावै बीजेपीआव बड' हाके चिनि बोसानो फालमानि हाय सिखलायनाय कारण बरक चिनि बोसानो भविष्य सोनाया सोनानानै बागै कक साया इंगे ताबक जों थि आसे 25,000 जों रां करि बा नाहा इंगे बोसानि समय तांर जागै बीजेपीआव न बड' सिनाय हि हुखांके चिनि बोसानो फालो मानि सिखलायनाय नों जेबा बे ताबक मा दं मानि हाय लाइलागो और लाइला कामी आं 94 नि सिमि नगो और इंगे ओ लाइलाग न जों परिवर्तन तबनानि हिके जों महाराजानि नेतृत्वे जों सबा तेबो क्राग माखायनाय किसा समय नांनाय हावानि बाङै जों हाय बुट पाइ हांके रातरात खोना नोंनाय अमहाय छाया एडिसि जे प्रमाणफ्रबो 17 बोसोर नांखा दिनै एडिसि माइ हांके और नेव बयनिबो साकप्लों खामो थंसिनि जागा सैना बायखमो या राबादो काय बरक मांनो थं खायखमो दिनै एडिसि तंगैसि बयनिबो सारो फाइमिया बांलादेशनि तिनि फाइहा बरंगि कागज माजा बर साख्रि मा फाइनाय पुलिस अफिसार नाय एसडीएम फाइनाय निनि एमएलए बुंनाय मिनिस्टार बुंनाय इंगा बरनि बोसानो बरक दायनाय बांलादेशनि तिनि फाइनाय इंगे बर्डार नायसिन सक तंनाय आं तिनि डिउटियाव तंग नों हाफायदिहि इंगे हार फाइनाय इंगे और लाइला और फाइनाय जागा कबांमा उदयपुर तो तै जागा साग्लियब्ले आगतलाव तै जागा साग्लिया बरनि नजर ताबक चिनि और लाइला हाय उत्तर बरमुरा हाय निनि ओमपी हाय आरो जागा सि बरक ता जागा दावनि बाङै एडिसि दखल करबो हि साइतों न ताबो नों आं जों जदि बीजेपी न कप्लाय खायरहा माने बर न सि सासिनाय लाइलागो आसो फेमिली फातार हानि बर न दावनि बाङै नों अर्डार पास खायदि इंगे बर पास खायमारना इंगे बुसुक सिनि बाङै किरिमा सोंसा महाराजा बनो सि सवैसि बताबो फाइट खायतों महाराजानि बां तो बतो चाबाय नंबाया राजा निरक जत्तो छिबो बतो चाबाय नंबाया निनि आनि अरनि पारानि बिखा नि भविष्य सोनावानि बांसि चिनि महाराजा ताबक सबाव न खाजाक ग्यां आसो कक साया निरो जतो बुसिजाक फाइदि जारा बुसिया तंनाय रो और लाइलाग 1 लाइलाग 2 मिलिवै टोटल 130 वोट दङ र 130 वोटा बरक ओ वोट नि जराव बनिरो सिरि सिसिया नावनो वोट और या खाइनि बाङै बरक थुं और जमातिया सोइरहा दाउ तम सिरि जतोनो जमातिया सोइरहा तानि लाइलागनि बरनो वोट और या खाइनि इंगे चिनि नेतारक थाङै इ सुबुर चिनि ब्लक प्रेसिडेंट सं थाङै एसडीएम साहा अम हाइकिंया फाइनल लिस्ट नखा फ्रसिबबो द्राबोया नो अमनो अरो जमातिया मारोया बें नो तै फाइ आइगिनि द्राब न कारि रोवछि जतोनि बुमु काफि हाइंगिनि रो जतो पाछि 130 बोडो बोडे 47 छि और बल समछि बाद बाकी इंगे जतो जमातिया इंगे और फाइफर इंगे नों आई कार्ड बाय मिलियांगने आधार कार्ड तलांने ओइ नोंबा जमातिया जेब्ले हि होय जतो फिरौ रोवै कैंसिल खायनि इंगे नारी बीजेपी बुसु सकांत खायखा और जागा चिनि ताखौ पहिला व चिनि अरनि लीडर संनो
Rilaikha hambai BC in charge they chini dao tom senior leader chini chairman nominated chairman palangbasi they bu Amrit Koloi Kartik Molson chini okra they bu chini TW ni president block president ti pramothani they ani biskang asok jak joto ani takhok they bhok sono kha kaham they khulumaya phar आनसे सिगां सानाय रक्त जे नांमानि कक साइ थांबाय हा जों जे साजाक मानि न जों बाहायके कम्पेयर खाइनाय दे हायसि बने एक्सपीरियंस बाय बने एक्सपीरियंस के तमाबा मंडल प्रेजेंट एक्सपीरियंस के नेगोशिएशन बिजनेस और टेंडर और कमीशन बाजे रंग लाइमेन बाहायसि केबा सिनि प्रार्थी सिनि कैंडिडेट हुनकेने 5 टा बছর एडीसी नो शासन खाइ फाइजा 2% শতকরা 2 টাকা কি মাই ফ্যামিলি আবনো ন বরনে ম্যানেজমেন্ট কাকে খাই 5টা বছর শান্তিকে চালক ফাইজা হাইছে ও ব্যক্তিসিস তিনি ক্যান্ডিডেট মাও হাইছে হানি বাঙ্গুই আং কইনাই তিনি বিশেষকে তিনি ও পারানি বড় রক কেবো ফানে যদিও রাং র ফাইজা খানকে বকা ফিজা পাইবনে তালাং থং হাইছে রাং র ফাকে বকা ফিজা পাইলা খানকে দেশিনি পরিবর্তন লই হাইছে তিনি ইতিহাস যুগ কংনাই এই Twibaklai কমিটি और जगह उन्नति नहीं जाने हाई में से सीनी मुसलमान सीनी मुसलमान के संकटाल खेत ते बुसन डेवलपमेंट कहां नाना है सीमोर जगह ला तुई कारे न पर थैसा थै न थै तंग करे बेबे न कताल सिमां नहीं सी संताबो कताल जुगो से 5 जुगो से तंग आगी ने जोरा ने हाया आगी सीपीएम से जुनो बने थांसो ताबो थै थांसा सिनी सार जय किशो मन सरोनो बा पक थिरो गारै रार किसे मसा रोके बुम माने के सुनताबो बुढा के तोने तमा तंग इ हाइसि के बुफानो अमाय तंग खंके जीवनो पे तानसि तिनि निसिमे हाइसि आर जोलेनि नांनाय जोंबो इच्छा मा तंनाय जे जोंबो काहामा तंनाय हाइ हिने हाइसि परिवर्तन उमै मा फाइनाय हाइसि बो सिताबो हान हाय नेशनल पार्टी ते वैसा अमर जमातिया सरो हाय बरो रां खसक को ने रबाय खंकेसि जों आरो मा थांसिने के बा जों थुइ पेपा हाकुना हाइसि जों तानि मा थां तंग बायसि जों बुसकांगो आगौमानि डेभलपमेन्टनि सिनेसराय रनबो सिनेसायसे तेबो काहाके तंरवानि औ जुगतो फेनायनि बांसो जों आगौल हाइलायबाय हाइसि Twibaklai Molsom kami chini Uttar Bormorani bisi andaro kelayu tini chung nokla panda khaimeni bichingti katal khe chini nokhungo phainai rono lam sokha total 8 family 17 voter tini BJP ya karoi ti pramothawo borok joining khaipekha borokno belai khe chini party ni ngui te ani byaktigoto ngui borokno lam sogu asa khayo phainai chalo chini pubagrani je choba जों खाइलाय तंमाने अमते बकराक नाय चिनि उ सभा ति प्रशासनिक राइट्स नो मानानि बागै बरक तिनि बरक बो चिनि फेमिलि ओ फाइ चबा खाइनानि बागै फाइखा हानि बां बरक न ब्लाइखे हामबाय तै खुलमाया फार आगे मुखनो yang मोजाकबा चिनि बुबाग्रानो हामजागैनो आं लामुक फाइखा जे आं आसो हिममाननि पार्टी हिममाननि CPM mang tong mani agai bo agai rong kha hai bai de ang yang la mo phai su আচ্ছা কাকা কাঙ্কে নং তো তিনি বিজেপি ya কারৈ বুবাগ্রানো হামজাগৈ ফাইখা আঙ্কে তে বাদ বাকি লুকরনো ले নং তমা ককসার মুং তংনাই খানসাও ফাইনানি বাগৈ bo ba an luku songno ba kaham khlai no mo khlai nang ni ong thơ আচ্ছা দসাদে সাদে জমনে মরা মল সম্বাই ফেসারে মরতে আঙ্কি মল বাসি মেন মল সং কও কইছে mol không có पैसा xin na ওই ki hong hi mরতে জিন নকন কে hi morte jin no kan ngan ke ma pe ta gat but ato hi bubagra tung ke mo ki hong tak কাকা নং তমানে বাঙ্গৈ বিজেপি ন জাজাগলি আছে কাকা তিপ্রামত হবা ফাইকা আছে ই কেমান নাম নাম ইসব মান মাংছে BJP ha aste bochor coming to ima hamota sik kema kom kai sapik mak ki hong ठीक